हाय गाइस गिबियावनो आंनि अननाय जासिबाय बा उसुलि बसुमतारिया बा समायना मासे समायना मोजां सिख्ला नों सासे बर' हारिनि समायना मोजां सिख्ला बा अनसुलि बसुमतारि नोङो आंखौ गोसोथोबाय बा ओरैबायदि आं मिनिनो ओंखारबाय आरो ओरैबायदि मिनिनो ओंखारबाय अनसुलि बसुमतारि नोङो आंखौ मोजां मोनबाय आरो जेनेबा नों आंखौ समायना नुबाय बा नों आंखौ गोसोथोबाय आरो अनसुलिया आंखौ गोसोथोदों आरो बा अनसुलि बसुमतारिया आंखौ गोसोथोदों आरो आंखौ मोजां मोननानै गोसोथोबाय बियो बायदि आं मिनिनो ओंखारबाय बा अनसुलि बसुमतारि नों आंखौ गोसोथोबाय आंखौ मोजां मोननानै आंखौ गोसोथोबाय अनसुलि गावनो भाइरेल खालामना लायो गावनो भिडिअ खालामनो आरो गावनो भाइरेल खालामना लायो भिडिअखौ नाय जोबजासिम मा बुंदों नाय भिडिअखौ खोनासंना ला खुलुमबाय बयखौबो आं मोनसे भिडिअ लाना फैदों दिनै नोंथांमोना थाम्बनेइलाव नुबायानो जानांगौ मानि बागै आं बुंगोन थ' आदा एवग्रा नों जायखौ मोनो बेखौ मानो एल'बाय थायो जेनेबा मानो एल'बाय थायो नोंना मेगना माथो जा डेन्जारावसो गोसो होयो हो आदा एल'ग्रा नोंखौ मोनबा दाबो हाबा लागोन आं मिथिबाय एल'ग्रा नों जेनेबा मायाव गोसो होयो जेनेबा एसेबां जायखौ मोनो बेखौनो एल'बाय थायो नोंनि भिडिअखौ आं अनेक मोजां मोनोमोन नायनो आरो नोंखौ अनेक मोजां मोनो आं नायनो नों सानसे समाव भाइरेल जादोंमोन बै समाव नोंखौ मानसिफोरा नोंनि रायज्लायनायनि बागै अनेक खोथा बुंदों बखिदों रायज्लायदों थस्ला मास्ला बिदि बुंनानै नाथाय आं नोंखौ अनेक बाख्नायदों सानसे समाव इसोरनि लिरनाय इसोरनि इसोरा दाना हरनाय जों बेखौ हमथानो हाया इसोर हरनायसो रावबो दामिनि होननानै आं नोंखौ शेयार खालामना होदों अनेक मोजां मोनदों आं नोंनि भिडिअखौ नोंखौ गोग्गानाय होदोंमोन आं सानसे समाव जाख'नो हाया आंनो बेफोरबायदि फाननायखौलाय आंनो मानो नांगौ थाखाखौलाय एल'ग्रा ना नोंबो बायग्रासो नामा आरो जेम्सआबो बुंदों आंखौहाय 10,000 बान्था होनांगोन होननानै नोंसिनि 10,000 फैसाखौ आंनो नाङा मिथिबायना बे 10,000 फैसाया मानो नांगौ आंनोलाय नोंसिनि 10,000 थाखाखौलाय गाज्रि फारसेनो एक सेकेन्डबो थाया 10,000 फैसाया नाङा आंनो नोंसिनि 10,000 फैसा 30,000 20,000 फैसाखौ जाख'लायनो हायि दं आंनियाव मिथिबाय जाम्बाफोर बांद्राय बखिनो नाङा मानसिखौ मोनदों होननानै जायखौ मोनो बेखौनो एल'बाय थायो आरोना फानबा नोंनोसो फानगोन आं फाग्ला एल'ग्रा रावनोबो फाना मा गावहाबो बायग्राखा खोमा ओंखायनो मिथिथारगौ अबेहाय फानो अबेहाय फाना ना 10,000 लायो ना 20,000 लायो ना 15,000 लायो ना 30,000 लायो जालायथारदों नोंबोथ' बायग्रासो दां होनबा ने आदा एल'ग्रा आदा सना दे आदा एल'ग्रा सना लोक्षि जा हिर'खा ओरैनो बाहा नोंखौ गोसोथोखायो फाग्ला मोनबा लागौसोमोन आं सिख्ला मोनबा आं हाबा जायामोन नोंखौ लागौमोन आं एल'ग्रा फाग्ला बायनांलायामोन ना होमबा गुवाहाटियाव दे आं दायो भिडिअखौ फोजोबनोसै जाय नोंथांमोना मोजां मोनोब्ला शेयार खालाम आरो लाइक खालामना हो आरो कमेन्ट खालाम माबायदि मोनदों आरो
बिदिनो मोनबाय थागोन आरो दे जय बर' हारिनि